आरो खुलुमनायखौ आं जासिहरबाय। बेजों लोगोसे बे खाग्राबारि गामिनि आरो खाथि खाला हालामनिफ्राय नुजाफैनाय देंखो मोजां मोनगिरि आंगोनिख्रुइबो आंनि आंगोसिन आइ आफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोरनिसिम गिदिरफोरनो खुलुमनाय आरो आंनिख्रुइ उन्दैसिनफोरनो आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरबाय। आसा खालामो गोदान बोसोरा बे गामियाव बा खाग्राबारि ओनसोलाव बा हालामाव रावनिबो न'खराव आं सेंग्रा सिख्लाफोरनि खनगोन दे दा जा बोराय बुरैखौ आंबो बोरायबाय नालाय दा खनगोन रावजोंबो दा रायज्लाय सहाया आंनि बिखाया दुखु मोनो रागा जोनो नोंखौ आं गुबुनजों मटर साइकेलाव गाखोना जोमग्रा बिरलायनाय नुब्ला खेबसे आखाइ खबरा होलायनाय जोबोदे जाय रंजालि बैसागुआवनो जाय खाग्राबारियानो जाय खाग्राबारि बिथांखौनो लागाव जोंग्राबो Hello, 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 hello.
Puro kinig sa aso to. Puro kinig ka. Sabdo kinig ko kasi. Opor monitor kale to. Kenayba. Bagun besat. Sukuyba. Dasar badan. Bikayani. Bulu mana nak semalam bersih, waktu ni babi kamai pagi semua kemar semua. Ni kerana lain orang doa satu Jumlah fani semua musiknya aku ada baju. Jangan ada kesan kalau berbang mana, doktornya jangan berbang mana. Lekasar badan puisi, naik puisi ber. Senyum aku thogai dah.
गिनानै नामखौ होथारनांगौ मानो अन्नानै फोरमाय आंनो सना अन्नानै फोरमाय आंनो खानाय रुंबां मेगन बेरसां जान्जि बालेंले मावनाय दांनाय गायनाय फुनाय जेरावबो आखा फाखा होननाय सिख्लाया ना नोंनो ना सना